बेखौनो गियाननि सादु होननानै बुंजाखायो सिबिसा जाना जायनो हिंसाखौ नागार हाया बेबायदि सादुआ गोथारथि सादु नंखाया बेबायदि गुन गियाना जायनाव थायो बेखौनो गियाननि सादु होननानै बुंजाखायो सिबिसा जाना जायनो हिंसाखौ नागार हाया बेबायदि सादुआ गोथारथि सादु नंखाया होननानै बुंदों आरो जों दा जिबि बुथारनाय सिथारनायनिफ्रायबो हानायमानि गोजानाव दोरदबोनो सेस्था खालामनांगोन नाजानांगौ आरो मानोना मुलुगनि देरसिन गुबै फाबानो हिंसा बे बुंबाय आं दिनै रोखा नोंसोरनो हिंसानिफ्रायनो गासै इनाय मावजायो नासयनाय फानदयनाय इनाय जाहैयो मानोना मुलुगनि देरसिन गुबै फाबानो हिंसानो हिंसा बुंबाय आं दिनै रोखा नोंसोरनो होनदों हिंसानिफ्रायनो गासै इनाय मावजायो दा नों सिबिसा जानाबो मालायनि दल सम्पतिखौ नुनानै बिखा लौबा हिंसा जायोब्ला नों इसोर सिबिनाबो मुलाम्फा मोननाय नङा नोंनि मोन्थोर आवरायनायखौबो इसोरा गनायबावनाय नङा आजावनानै लाबावनाय नङा बे बाथ्राखौ बुंदों आरोबाव दङ रागा दुगा दुथां फाथ्रा बेफोरनो सादुनि उल्था गोसो मैला लेथ्रा होननानै बुंदों बेफोर आखुखौ सिबिसा जाब्ला नागारखा सैथोनि उल्था बेफोरो सिबिसानि बेरेखा होननानै बुंदों आरो जाय जेखि मावा मानो हाबायाव सिनायो जाय जेखि बुङा मानो आखुआव नुखायो मिथिना आखु सोलायनो नाजाथारनांगौ गोथारथि गियान सोरजिना लानो नांगौ जाय जेखि मावा मानो हाबायाव सिनायो होनदों नोंनि कर्म हाबायाव मानसिखौ सिनायगोन बिनि गियान आखलखौ माबायाव सिनायगोन आखल आखुआव बेफोरनो सादुनि उल्था गोसोनि मा होनदों जाय जेखि बुङा मानो आखुआव नुखायो मिथिना आखु सोलायनो नाजाथारनांगौ गोथारथि गियान सोरजिना लानो नांगौ होननानै बुंदों जायखौनो बुङो इसोरनि गियान मिथिखा जेराव सोमजियो गावमा गियान दोखानदो आरो बिला डाटाखौ गावजोंनो रुजुनो हाखायो गसाया मा बे गावनियावनो मोनदांनो हायो होननानै बुंदों आरो इसोरादि नोंदो सि महरै दङ बेखौ हमदांनो हानाय जागोन होननानै बुंदों आरो नै खोनासं गियाननि सादुनि सिनायथि होनदों माबायदि बैसोनि राव फाव आसारथि बिसोरो सिबाय मालायनि मोजांल' सानो गावनिखौ दोनना मालायनि मोजां हास्थायो गाव दुखुआव थायोब्लाबो मालायनि गावनि दुखुखौ गारनानै मालायनि दुखुआव मा होनो निदान दुखु आफोद खैफोदाव मा होनो हेफाजाब होयो बेफोरबायदिया गोथारथि सादु होननानै बुंदों गोसोखौ अराय दिदोम लाखिना सोलियो राव फाव जानाय लोंनाय जखानि बाहायो मालायनि दुखु नुब्ला गोथारै अनसायबायो अनारि दुखुथिया बयखौबो समान गनायो गुरु गसाइखौ गोथारै मानि सिबियो गेदेरखौ खुलुमो उन्दैखौ अनलाबायो गुबुनखौ नासया फानदया मुगैलाबाया मालायखौ गोरा बुंनानै दुखुबो होबाया बेफोरबायदि मानसिया रावफोरखौबो जानाय लोंनायखौबो जखानि बाहायगोन होननानै बुंदों मालायनि दुखु नुब्ला गोथारै अनसायबायो अनारि दुखुथिया बयखौबो समान गनायो गुरु गसाइखौ गोथारै मानियो सिबियो गेदेरखौ खुलुमो उन्दैखौबो अनलाबायो गुबुनखौ नासया फानदाया मुगैलाबाया मालायखौबो गोरा बुंनानै दुखुबो होबाया होननानै बुंदों आरो सैथोखौ फोथायना रावनिबो दाय मावा माबाफोर मावबोला सानाब्ला मावखाया तेफुदला पुन्दित गावखौनो दिन्थिबाया मान जैसा नागिरना मालायखौ दुखुआ सैथोखौ फोथायना रावनिबो दाय मावा माबाफोर मावबोला सानाबालासिनो जेबो मावा बिजिरना नायाबालासिनो
जेबो मावा थिफुदला पुन्दितबो गावखौनो दिन्थिलाबाया मानजैसा नागिरना मालायखौबो दुखुवा होननानै बुंदों मालायखौ मेगन साया आरो नंखाय बुङा मालायनि बाथ्रा सावराया गाज्रिबो बुंथिङा अराय दुखु निदानाव गोसोखौ हमथायो जा एसे मोनो सिबाय बेयावनो गोजोनो होननानै बुंदों दा सिबियारिफोराबो बिदि जानो हानांगौ आरो बेखौ फोरमायदो दे मानसिनाव दुखु सुखुआ बयनावबो थागोन हा गोजांनाय दंबा गोलोमनाय दङ नङा होमबा देहा दं माने बेमार आजाराबो दङ नाथाय बिदि होननानै गोसोखौ दोरद नाङा दा जोङो नेवमान माबा मोनसे दुखु आफोदाव गोलैबानो जों मा जानो नागिरो इसोरनिफ्राय एरायनो नागिरो इसोरदो जालिया गुबुन राहा लामा हमनांसिगोन गुबुन मोदाय मोदायजोफोरखौ हमनांसिगोन बेफोरबायदिसो जोङो थाङो ना नाथाय इसोरनोनो गथायनासो होननांगौ नों गावखौनो गथायनासो होनो नांगौ दे नों जि बबे लामाजों लांना नों मोजां मोनो बे लामाजों आंखौ दैदेनलां होननानै नों गावखौनो इसोरनोसो गथायनानै होनो हानांगौ नाथाय जोंहा एसे दुखु गोलैबा दोरोदलांबाय आरो एसेबो दोरोद नाङा होनदों दे आरो सम सम इसोरा जोंखौ आनजाद लायो हागोन ना हाया दे बेथ' आंखौ दा सिबिबाय थादों आंनि सिबियारि जादों दे आं बेनो मोनसे दुखुखौ होनि प्रमान लानि आनजाद नायनि हागोन ना हाया ना बुखिमा दोरोदलां दा बेयावनो जोंहा बेयावनो धोर्ज हमनानै थानो हायोब्ला फिथाइखौ मोनगोन आनजादाव आरो उथ्रिनो हागोन आरो दानिया खोनासं आखुरि सादुनि गुनखौ फुदला सियान होननानै बुंबाय जायखौ बेबायदि सादुआ निरोमफ्ला सिबिसुला गोसोआ बिसोरनि आन्दो मैथा खावब्ला मा होनदों आखुरि सादुनि गुनखौ होनदों फुदला सियान होननानै बुंदों बिसोरखौ बेबायदि सादुआ निरोमला खोन्थैफ्लागोन सिबिसुला खोन्थैफ्लागोन नाथाय गोसोआ बिसोरनि मा होनदों आन्दो मैया खावब्ला होनदों सिंजों गुबुन लामाजों हमनानै सयतान गुबुन लामाजों गाज्रि लामाजों थगाय थसि लामाजों बेफोरबायदिहाय थाङो आरो बिसोर मालायखौ मिथिया गावल' सानो जोलैनि बारि बाना फोलेरखौबो फानो जेरै जात बंसनाया धोरोम सोलायो गावखौनो अख्रांनि अलंबारसो फोथायो दा बिथांमोना माबायदि होनदों मालायखौ मिथिया गावनिखौल' सानो जोलैनि बारि बाना फोलेरखौबो फानो दा नों धोरोमखौ बास्लायहैबाय गुबुनाव बाथौ धोरोमनिफ्रायनो नों गुबुन धोरोमाव बास्लायलायबाय गुबुन धोरोमाव थांलायबाय जोंनि माबाखौ फाननाय जाया होमबा बे बाथ्राखौ बेखौ बुंदो आरो मालायनि दुखु खैफोद जानाय हास्थायो हायोब्ला दुखुनि समाव नायसयनो नायो धोरोम लानानै मालायखौ मुगैलाबायो गावखौनो गसाइनि थान्दै साननानै लायो मालायनि दुखु खैफोदावबो खैफोद जानायखौ हास्थायो हायोब्ला दुखुनि समाव थगायनोसो नाजाबावगोन एरैबा हामगोन एरैबा एसां होनांगोन बेबायदि थगायना लाबोनोसो नाजाबावगोन होनदों धोरोम लानानै मालायखौ मुगैलाबायगोन नोंसिना बे जायाखै जेबो नङा जोंनि बायदि नङा जोंनो फाय जोंनिया मोजां बिदिसो जानांगौ बिदि होनदों गावखौनो गसाइनि थान्दै साननानै लायो जेन इसोरा बेखौ धर्म प्रसार खालामनो हरदों मा अबतार सुबुं बायदि बिदि खालामना लायो जेरै कृष्ण राममोनफोर बायदि अबतार सुबुं बायदि बिदि भाबिनानै लायो आरो मालायनि गोजोन नुबोला मेगन सायो गुबुननि जौगानायखौ हेंथा होयो बियो दैखराव थाना संसारनि महिमा बुंग्रा गावनिल' पण्डित मालायनि आन्दो गोरा मालायनि गोजोन नुब्ला मेगन सायो गुबुननि जौगानायाव हेंथा होयो बियो होनदों दैखराव थाना संसारनि महिमा बुंग्रा गावनिल' पण्डित मालायनि आन्दो गोरा
जेखि मावा मानो गावनिल' थाखाय नायो सोलोजों फावजों मालायनि बुथुमना लायो गावखौनो बयनिबो रोंसिन सानो समाजखान्थिनि बेरेखा बारि बारो बेनो जेखि मावा मानो गावनिल' थाखाय नायो दा नोङो हमना ला दा फोरबो दा खुंबाय दा ग्रह दाननो होबाय दा नै एसां माला एसां जाथारनांगोन थावा 5 पुवा जानांगोन बा दालिया 5 पुवा जानांगोन आलुआ 5 पुवा जानांगोन माइरङा 5 पुवा बेफोरबायदि माबा होनानै होआ होमबा बेफोरबायदि बाथ्राखौ बेयाव बुंनो थांदों थारमाने इसोरा बेफोरबायदि बियाखै इसोरा बेखौ बियाखै जोंसो बेखौ खालामनानै मोनसे लानाय माबासो जखा हमलायनानै होआखै इसोरा जखा हमलायनानै होयोना होमबासो नोंसा गावबा गावसो बेखौ खालामनानै लानाय एसां माइरं होनांगोन दा बियो नै बिदिसो जाहैयो दा जोंनो हमना ला जोङो खायसे माबाफोरानो खाजा दान होनो हायोब्ला मोजां माबा सि दान होनो हायोबा मोजां जों बिदि नाम्बा जायैखाय जोङो खाजाखौ बिनो न'आव संना जायोथो जोंनि आखाइजों संनानै जाया होननानै जों जेनेबा सुनानै हरबाय नाथाय बेयावहाय बे संखिया होना बे होबायना एसां एसां जाथारनांगोन एसां जाथारनांगोन बेफोरबायदि सि दानो होनाय होनदों दा सि दानो होनायखायनो कम्बलखौ लाबाय दा कम्बला गोदो दा फालि दान होबाबो जायोमोन जेनेबा गस्ला दान होबाबो बेबायदि जायोमोन दा बेसे माबाथार दा खाजा दान होनायनि थाखाय सारायबो दान होबावलायनांगौ सारायफोरबो होबावनांगौ दा बैफोरबायदि बाथ्राखौ बेयाव बुंनो थांदों आरो इसोरा बेफोरखौ बियाखै मा जों दा इसोरनि मा मावनांगौ जोङो इसोरनि फोरबो खुंनांगौ बे नंगौ इसोरनि बाथ्रा जोङो खोन्थानांगौ सावरायनांगौ धोरोम बिजाब फरायनांगौ आर'ज गाबनांगौ इसोर खुलुमनांगौ बेफोरबायदिजोंनो जोंनि जेंना जेंसिफोरा जोबस्रांलाङो नाथाय दा बेखौ बै लामाजों लाङोब्लासो माबाफोरा आरो बे माबाखिनिया फायोना बेनिखायनो बेखौ बिदि खालामो होनना सानो आरो दा बेखौनो लिरदों आरो बेयाव माबा बिदि संखियानदों मोजां जानो लोंनो मोन्दों मोजाङै न' सिङाव जिरायनो मोन्दों गोजांबाबो गोजांनायनि सि जोमदो गरमबाबो फेन लादो इमान मोजाङै दङ नाथाय बिथांमोना थाम्फै अरजादो गोजां जानानै दङ रानथाब फोनथाब दङ बेफोर माबाखौ थासारिखौ गथ' गथायफोरनो जोनोम सान समाव लांनानै दिन्थिहैनांगौ आरो हैनानै बिसोरनि आखाइजों बिसोरनो दान होनांगौ बेफोर मोजां हाबाफारि दानिया आरो बृद्ध आश्रमफोराव बोराय बुरैफोर दोननायावबो बेयावबो बहुत माबा जोनोम सानफोरखौ बेयाव खुङो दा बेफोरबायदिखौबो खोन्थाहैनांगौ मानो बिसोर बेयावबो थाफायखो मा जानो गथ' बे बिमा बिफाया मानो बेयाव थाफैनो गोनां जाखो बेफोर बाथ्राखौ बेयावबो मालाय फोरोंगोन बुंगोन माने गथ'आ गियान मोनगोन बिमा बिफाखौ मानो बिदि खालामनो नाङा ना दे बिमा दा मानबानो जाथो गोरोङानो जाथो दा नोंसोरखौबो आं बुंनो नागिरदों बिमा बिफानो गिबि गुरु होननानै बुंदों दे बिमा बिफानि दाहारखौ जोङो सुख'जोबनो हायानो दा बेनिखायनो मा होनदों बिमानि आहार जाना देरनाय बिफानि खाफालनि गोलोमदै गलायजासे आरजिनानै जाहोनाय बेनि दाया जुदि बिमा बिफाखौ जोथोन लायाबा बोराय बुरै समाव बे दाया आरजिना जानायनि दाया जोबनो थाङानो बेजों लोगोसे इसोरबो सिबिनांगोन बिमा बिफाखौ जोथोन लानांगोन जाहोनांगोन लोंहोनांगोन बिमा बिफाजों चेलेन्ज लानानै थानो मोना बिमा बिफाया निजिनि फिसाखौ माब्लाबा मा रायनोबो हागौ बोसोन होयो गियान होयो बेखौ दुखु मोनाबो थानो मोना दे